हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। जाय आंनि चेनेलखौ गोदानै नायदों अन्नानै साबस्क्राइब, लाइक खालामनानै होदो। नै आं जोगोनार गोमोन थाइसे दं नालाय बेखौ अमाजों जानो खानो नागिरदों। आंथ' गामियावसो दंफैयोमोन नालाय दाहाय थांनोसै बेलासियाव, बेखायनो खुमब्रा थाइसे लांफानो होननानै खानो नायदोंमोन आं। अबेखौ खानो सानदों आरो बेखौ खाहां लास्टाव ओरै थाइसे मोखांनिखौनो खाबाय आङो। मैथाखौबो लांनो होननानै बोथिसे खाखाबाय आङो। दहाय खानाय जोगोनारजों बे अमाखौ संनोसै। आंना जोगोनारजों अमाजों संनाया मोनबाय नै। संनायखौ मोजाङै दिन्थिजोबनाय जायासै लोगोफोर। नैबे जोगोनारजों अमा, थास' बिबार, मैथा ना। आं जाग्रोसै दे लोगोफोर, जानायखौ दिन्थिनाय जानाय नंला। न'निफ्राय ओंखारबोबाय।